To hello, suno mono gulu pulu, cupu cupu tupu cupu, pulu pulu cu. To nोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। तो बिदिब्ला नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांनो हासिगोन। बहुत गरम दा बुंसै आरो देहायाबो बारा मोजां नङा ओंखायनो भिडिअ खालामनोबो आलसियासो नाङो। गगा मोननायसो जानानै दं आंहा जे देहाया मोजां नङा आरो लोमजाहां आरो देहाया ओंखायनो एसे आराम मोनदों मोननायालाय। ओमफ्राय भिडिअफोरखौ माने बानायनो बानाय जालांना दे माने दा खालामगोन गाबोन खालामगोन बिदि साननानैनो खालामनोनो बायो आरो गरमाव जा गरम होखादोंना ओंखायनो आरो मावबा थांनोनो बायो न'निफ्रायनो ओंखारनो बायो देहायाबो मोजां नङा बिदिनो मा कन्टेन्ट लाबोगोन मा भिडिअ खालामगोन बेखौनो सानगासिनो आरो ओमफ्राय देहाया एसे मोजां जाबा लाबोगोन आं एसे कमेडि भिडिअ नोंथांमोनहा जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। तो आंनि मोनसे पार्सेल सफैदो आरो तो बेखिनि नोंथांमोननाव दिनै आंनि भिडिअनि जोरै नोंथांमोननो एसे दिन्थिलांगोन आरो तो बिदिब्ला इन्टारेस्ट मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो चलो। तो बिदिब्ला लोगोफोर आनबक्सिं खालामदोनि मोनसे पार्सेल अर्डार होदोंमोन आरो बे पार्सेल अर्डार होनायखौनो नोंथांमोननो आं दिनै मा अर्डार होदों बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनोसै आरो नायखाबाय आं थेवबो नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय आरो मा बुस्थु आं अर्डार खालामदों बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय फ्लिपकार्टनिफ्राय। मा बुस्थु जागोन नोंथांमोननिबा मा बुस्थु अर्डार खालामदों आं नोंसोरनिफ्राय भिडिअजोंनो एसे माबादो कानेक्ट थानाय बुस्थु आरो मा बुस्थु जागोन चौ मा जागोन सानबाय आरो आं मा बिखौनो भिडिअ खालामनो एसे भिडिअ खालामबायनो नांगौ जायोना ओंखायनो खालामबाय आरो अर्डार। तो बिदिब्ला नै बुस्थुआ मिथिखाबाय जानांगौ माबे ओरै आरो बे तो बिदिब्ला चलो क्या मिलता है देखते जाओ मा मोननाय जायो बेजों तेरेरें परेरेट बेनो आरो बुस्थुआ मेन बुस्थुआ चुपी तो बेजोंनो आंबो नासिन आरो मा एसे आंहाबो नै बेयो मबाइल दोनग्राया एसे गोरा एरे बुबाय एरे दोनफैबाय एरे बुबाय एरे दोनफैबाय एरे बुबाय एरे दोनफैबाय क्या बोला तूने खालामनो हायो मा नै ओमफ्राय बे मबाइलखौ ओरै खालामनो हायोना ओरै खालामनानै आरो बे मबाइलखौ नों सिनस्रिफोरखौबो ओरैबो खालामनो हायो ओरैबो खालामनो हायो नों गोसो बायदि आरो सिनस्रिखौ जों जेनेबा औ बिदि खालामनो हायोना ओंखायनो बे बुस्थु आरो बिदि आरो बे बुस्थु बेनि थाखाय होदों बेखौ पलेलेट होनजासे माने लागायनांगौ आरो पेरेरि पपट होननानै लागायनांगौ ओमफ्राय बेनि मबाइलखौ ओरै दोनो आरो बे मबाइलखौ माबाखौ स्टेन्डआव लागायनांगौ परेरेटनि लागायनांगौ आं दिन्थिनाय आरो मादै लागायनांगौ इसको इसे खुलता है इसे खुलता है इसके बाद इसे डलता है इसे गोरै जायो आरो मा बिदिबा इसे डलता है ओरै माल्टु माने इनको लगाले फाला आरो
मोजाङानो नांदो हा नांनायाथ' ओमफ्राय बेयाव चार्ज होनांगौ आरो मा चार्ज होनांगौ कारेन्टनि माबायावसो डाइरेक्ट होनांगौ नङाब्ला जाया आरो मा पावार बेंकफोरजोंबो जोंनो हागौ थिखिनाय नङा आरो मा ओमफ्राय बेवहाय नै मा दं बेयाव लाइटखौ प्लास माइनास अन अफ दं आरो मा सुइच दं बेयाव जेसांनो जेनेबा प्लास दंना प्लासखौ नों एसे बारायना लानो हायो ओमफ्राय बे लाइटखौ आरो पावारखौ ओमफ्राय एसे खमायना लानो हायो आरो मा बेयाव नै माइनास सिन दं प्लास माइनास दं बेयाव टुट नों खमायनानै लानो हायो मा ओमफ्राय बेफोरखौ बिदि लागायनांगौ आरो मा बिदि लागायनानै मबाइलखौ बेयाव दोनबाय नालाय जों सिगाङाव लागायनानै जों ओरै थादो गोसोआ माइनि गोसोआव हाया आं मानो पागल सना बिदि बुंनायफ्रा रिलिज खालामना इन्डास्ट्रिग्रामाव बिदि खालामनो हायो मा बेफोराव हिन्जावफोरा जेरैबायदि रैसोमै जायो बेयावथ' नुखायोना मा होनो फेसफोरखौ नुखायोना जेनेबा माबा दालि अनला मिस्था खिनानै खालामलाबायोना मानसिफ्रा मा होनो बुजि मोनदों माने मेकआप सेकआप खालामनानै बेयाव बिदि खालामनायफ्रा बेफोरखौ लानानै एसे रैसोमै जायो आरो मा नङाब्लाथ' मा बुंबावनो आरो बिदि आरो आंबो एसे अनला माबा माबि एसे दाफबनाय बायदि मोजां नुनाय बायदियावल' सोरबा एसे सानजि बालि लेंगुथु गोलावफ्रा एसे आंखौबो नायखोमा सोरबा नङाब्लाथ' नायानो ना ओंखायनो एसे इन्डास्ट्रिग्रामावनो फुटायनो नागिरबाय आरो मा ओमफ्राय ओरैनो इउटुब भिडिअ बानायनायावबो नांगोन ना हरफ्रावबो खालामनो हायो ओंखायनो लाबाय आरो आं बेखौ थ' बिदिब्ला बेनोमोन आरो मा बेखौनो दिन्थिसाबबाय आं नोंथांमोननो बेनोमोन बेखिनियानो ओमफ्राय बेनि प्राइस कितना लिया है आप लोगों को बताता हूँ मेरे से ये लिया है अरे भाई कहाँ गई 375 375 लिया है 375 लिया है मेरे से ये अगर आप लोग भी खरीदना चाहते हो तो फ्लिपकार्ट से मंगवाओ लादों आं फ्लिपकार्टनिफ्राय थ' बेखिनियानोमोन आरो नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय ना मा बुङो दसे इन्टारटेनमेन्ट खालामनि चलो